करो हाथ जोड़ के मैं अच्छा जात्रियावनो माखौबासो मोनबोबाय नों सोलायबाय कैसा लगा मेरा मजाक आं सानदोंमोन मा दिनै बोसोरनि जोबथा सान बिनिखायनो जोङो माबा दुखु सुखुनि खोथा रायलायगोन होननानै नाथाय माखौबासो मोनबोबाय नोङो थ' रथ'र' नाथाय 1 मिनिट नाथाय बे मोसानाया मा मोसानाय रायजोफोर देलाय नोंथांमोना बेयाव नायनानै खोन्थालाय थारैनो बेयो मा आथिं सोमावनाय मोसानाय होनगोन ना मेगनजों थिफायना मोसानाय ना जानजि सोमावना मोसानाय होनगोन बेखौलाय रायजोफोर ना माबा मोनसे गोदान मोसानायसै नामा बेलाय समझ रहे हो खिन्थु सलेबाया सिं सिं बुंहरदों माबा फादनाय मोसानाय ना मानो आंबो मोजां मिथिया दे मिनिंखौ आरो लोगोसेयैनो नोंथांमोनाथ' मिथिखागौ बेफोरखौ नुब्लाथ' आरो सेंग्राफोरनि आखला दङखानोसै रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बेखौ नुनानै आंनियाव मोनसेल' खोथा जाफैबाय रायजोफोर दानिया अनलाइनाव जोङो फरायनो हायो आर्निं खालामनो हायो नाथाय बिथांमोनखौ नुनानै आं सानो जे बिथांमोना थारैनो अनलाइननि गेजेरजों सुवाग्रादखौबो आरो गथ' जोनोमखौबो होसिगोन नामा प्यारी समझ गई हेलो सेंग्रा सिख्लाफोर सांग्रां जानो ओरै दा खालामजासै रावजोंबो सोमोन्दोआवबा मा जागोन आंबो मिथिया रायजोफोर आरो नोंथांमोनाबो खाफालनि दागोखौ खिन्थु नुनो मोन्दों जों माबा मोनसे बुजिदों नाथाय मोनसे खोथा आथिखालाव बर'फोरनि फेसबुकआवबो जे मोनसे आथोन बिगियाननि थाखाय फोरोंग्रा फैबाय आं गोजोनदों मानोना जोंनि बर'फोरनि गेजेरावबो सोरबाया ब्लेक कब्रा सोरबाया लोगोसेनो हर्स पावार माबा माबि नागिरो आङै तुङै गिदिं गिदा फैफिनबा लंथं जुगा फैफिनबाय थ' बे मेथाइखौ नोंथांमोना मिथिखाबायानो बियो दोंसे नयन बरगयारी बिथांनि दोंसे मेथाइ एबा गोदान मेथाइ नाथाय आंहा मोनसे डाउट दङ रायजोफोर बे भिडिअफोरखौ नुनानै जे लंथं जुगासो फैफिनमारदों ना आथिखालनि मानसिफ्रासो लंथं जानो नागिरदों थ' बरायबाय थ' गिबियाव नोंथांमोना गोजोन फुंबिलि गोजोन मोनाबिलि आरो गोजोन हरनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाखाबाय थ' जिखियानो जाया मानो नोंथांमोना टाइटेल थामनेल नायना मिथिखाबायानो जानो हागौ जों मानि सायाव बाथ्रा सावरायनो नागिरदों थ' नोंथांमोना मिथिखायो बारा गोबाव जायाखै जा प्रफेसनेल मुड जादों एबा फेसबुकआव जेराव क्रिएटर बायदि खामानि मावनो हादों बारा गोबाव जायाखै नोंथांमोना मिथिखागौ जेराव आंबो मिथिगौ थ' बिदिब्ला बेयाव जों ओरैबायदि माखासे ट्रेन्ड्स फल' खालामनाय नुयो आरो ओरैबायदि बुस्थुफोर दङ जाय बुस्थुफोरखौ आं नोंथांमोननो दिनै देखायनो थांदों थारैनो बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय एबा गावनि थाखाय माबायदि जादों माबायदि जायाखै जों बिनि सायावनो एसे सावरायनो आखायाव लादों अरे डिस्टार्ब दा खालामदो आंखौ नोंखौ मा डिस्टार्ब खालामदों बासिया बेफोरसो कन्टेन्ट ना मडार्न कन्टेन्ट ना मा होनगोन रायजोफोर बेखौ थ' नोंथांमोना टाइटेलाव नाय जे बिथाङा लिरदों आं फरायनोबो गोसो गैया दे किस खालामनो दे सना दे खनसे अ माय गड बेफोरसो कन्टेन्टफ्रा गोदान कन्टेन्ट नङा होमबा बेफोरखौथ' नायनो थाखाय जों जिरायनाय दङ ना रहा नहीं जाता थारैनो मोनसे खोथाखौ साननो गोनां जानानै फैदों थारैनो गावनि माबा पार्सनेल लिर नों माबा जादों माबा जायाखै न'खराव बेखौबो कन्टेन्ट खालामनानै आथिखालाव माने फेसबुकआव फाननानै रां खामायनायनि माबा राहा लामा होननानै सानबाय नामा मा कालारनि जांगिया गानदों नों पाब्लिकनि गेजेराव बेफोरबायदि रिल्स बानायनानै सोंस्लाय थांनानै खुना नायबानो बास नुबाय दा नों माथो चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह थ' जों मिथिगौ बेयो मोनसे हिन्दी रिल्स ट्रेन्ड्स नङा होमबा जों दाख्लै बावैसो नुदोंमोन नङा होमबा बयबो जाय हिन्दीखौ फल' खालामो बिथांमोना मिथिखागोन दा खोथाया जाहैबाय आं जेबो सानाखै बेबो मोनसे मडार्न माबा रिल्सनि भाइरेल जानायनि ट्रिक नङा होमबा नाथाय मोनसे खोथा खाफालाव जे माबा मोनसे दागो दङ मादैनाव बेखौ मानो नाया आरे सलेबाय बे मा फर्मुला देखायदोंब्रा आरो लास्टनियाथ' साबसिनद्रायमोन ना नैबे बे पार्टआ नोंथांमोना नायलाय माबाफोर लेंहरदों ना माबा खालामनो थिनदों सेंग्राफोरखौ आंखाल गैया जुदि माबाफोर लेंहरदोंबा माबाफोर होनो नागिरदोंमोनबा जायगायानो थोनाय नङा खारलांजोबगोन दानि सेंग्राफ्रा नाथाय बेफोरखौ जे मोनसे ट्रेन्ड्स एबा मोनसे भिडिअ मोनसे भाइरेल जाखांनायनि उनाव आरो बेखौनो गले गले ट्रेन्ड्स खालामनो नागिरदोंमोन नोंथांमोना नायना लाबानो जाबाय आथिखालाव माखासे फेसबुक क्रिएटरफ्रा
साननानै लाबाय जे जेनेबा जा गाज्रि खामानि मावगोन माबा मोनसे एखुथा मावगोन एबा गाज्रियै मिनिं थांगोन अब्लासो मोनसे भाइरेल जागोन आरो माने लुबैयो माने भाइरेल जानायखौल' माने गावनि मान सन्माना मा जाहैगोन इन फिउचार गावनि पेरेन्टस गार्जेननि मान सन्माना मा जागोन नाङा बास नांगौ फलोवार्स आरो आर्निं नङा होमबा नोंनिनो अननायाव गोरबो बिखा गलिलांजोबा मिथिगौ दे मिथिगौ नानि नोङो सोरनिबा थाखाय फागोलि एबा नोङो नोंनि अनजालुनि थाखाय जिउबो होनो थाखाय राजि नङा होमबा नाथाय नोङो मोनसे खोथाखौ मिथिगौ ना नोंनि बे महरखौ नुनानै सेंग्राफोराथ' बानानै होदो बोराय बोरायानो हिनजावजों उन्दुलायबावाखैनो मिथिगौ आइदै जेरै आं गोदोनिफ्रायनो सोंबोदों सलेबायाबो खोन्था रोङा आरो गोबां मानसिफोरनाव सोंबाय आङो नाथाय आंनो दासिमबो खोन्थानोनो रोङाखै जे माबा मोनसे ड्रेस फिसा गानोब्ला एबा दुगैनो थांब्ला एबा माबा मोनसे सुइटेबल नङै एबा माबा भिडिअ लानानै पाब्लिकआव हगारनो माने साबसिन मटिभेट एबा माबा मोनसे मजासिन मोनो नामा हेल' रायजो राजा नोंथांमोन लोगोफोर आंनि फलोवार्सफोर आच्छा मादैयाबो माइक्र'फनखौ बेखौसो मोनबाय आं जेबो बुंथ'ला दे रायजोफोर मानोना बिथाङा माइक्र'फन हिसाबैसो बाहायदों ना नङा होमबा जाय पिकनिक जाहैदों बायहेरायाव बेरायहैदों गाव गावनो साबधान जा लोगोफोर जागोन मादै मोजाङै जों सालायगोन नाथाय खिन्थु मादैयाबो नेक्स्ट टाइम माइक्र'फननि जायगायाव फान्थावखौ होफैनांलिया आरो नङाब्ला जोंना बदमास हान्जाफोर मोननैसो दङ जाय हान्जाफ्रा माने फान्थावखौ गुबुन बाथ्रासो बुजिलायलाङो आरो बेलाय मा डान्स बेलाय रायजोफोर दे नोंथांमोनानो खोन्थालाय माबा बोखोस्रि ना फैखोला डान्स जाखो बेलाय आं नाम दोनथ'वाखै दे Longtong juga fैफिनबाय Longtong more than you नङा थारैनो दख'नाखौ बेसिमहालागै बुखोनांगौनि गोनांथिया मा दं दा नोंथांमोनानो सानलाय बे मोनसे मा सोरबा निसा लानानै जानाय ना मोसानो होननानै मोसाखानाय ना फलोवार्स खालामनो होननानै खालामनाय Longtong more than you Longtong more than you Longtong more than you Longtong more than you तो थारैनो बेफोरखौ नायोब्ला माखौ क्रिएटर होनो माखौ कन्टेन्ट होनो थारैनो आं मोजाङै बुजिनो मोनबाय आरोना माने जा ट्रेन्ड्स फैयो बेखौ सोलिलांनांगौ आरो एक्सट्रा बानायनांगौ माने जुदि गुबुना माबा मोनसे इसिनि खान्दा गानदोंबा आरो बोखोथार फैखोथार होमबानो बास कन्टेन्ट नङा होमबा रायजोफोर साला ये दुख का खत्म नहीं होता तो मानो थाखाय खालामनांगौ होननानै बुंब्ला बिनिफ्राय फलोवार्स मोनो फैसा मोनो नङा होमबा नाथाय मोनसे खोथाखौ साननानै नाय आं जा नुबोदों बेफोर भिडिअखौ जेसेबां नुदों आरोना तो बाखि बेयाव दङ आरो दंबावो आं गासैखौबो बुंनाय बायदिनो बुंनोसै जे खाफालाव नुयो सिन्दुर नाथाय जों नुदों मोसानाय फावा माने ओरैबायदि माने बि ग्रेड माबानिसो भोजपुरिनि फिल्मनि एक्ट्रेस बायदिसो नुजोब्बाय आं गजब बेइज्जती है जिखियानो जाया आं बे समाव बेखौल' बुंगोन जे नोंथांमोना दिनै कन्टेन्ट बानायनो सोलोंदों इट्स ए गुड आं नोंथांमोनखौ सापर्ट होयो जे खालाम नाथाय ओरैबायदि कन्टेन्ट खालाम जाय कन्टेन्टआ नोंसोरजों मिलायो आरोना माने नोंसिनि बैसोजों मिलायो नाथाय नोंथांमोननि आखला मा जादों दा नै 16, 17 सिख्लाफोरनि फाव अब्ला नोंथांमोना सासे बिमा जानानै अब्ला नोंथांमोना साननानै नाय जे नोंथांमोनाबो फिसाजो थागोन अब्ला बै समावबो बेफोरो जायफोर उन्दै गथ' एबा 16, 17 समाव अब्ला बिथांमोनाबो बेफोरबायदि जेथिया रिल्स बानायगोन अब्ला नोंथांमोना थारैनो मा बादा होगोन तो बुंगोन आइ नोंनो रिल्स बानायो अब्ला आं मानो बानायनो मोना नङा होमबा बे खोथायाथ' जाहैगोन ना तो बे मोनसे ससाइटिनि थाखाय गाज्रि जाहैगोन तो बेनिखायनो एसे नायनानै बानायबा मोजां तो आं मोनसे खोथा बुंस्रानो गोसो जाबाय नंगौ थारैनो नोंथांमोना दिनै फेसबुकआव थानानै 5,000 6,000 मोनगोन बे सिउर मोनगोन नोंथांमोना बेफोरबायदि खामानि मावब्लाबो नाथाय मोनसे खोथाखौ गोसोखांलाय जे इन फिउचार नोंनि फिसालाफ्रा नुगोन आरो लोगोसेयैनो नोंनि मान सन्माना जे थांखाबाय अब्ला नोंथांमोना थारैनो 5,000 बायनानै मोनफिनगोन ना हेल' सेंग्रा सिख्लाफोर सांग्रां जानो ओरै दा खालामजासै रावजोंबो गावनि फिसाजोंबाबो I am sorry बाबू गसेगावआव 900 क'क्राझाराव 91 गावनि हौवाजोंबाबो दान्दुखासो आंथ' गिबायसो आयो
आच्छा आंलाय सानदोंमोन जोंनिफ्राय माने आथोन बिगियाननि सासे MBBS डाक्टार फेसबुकआवबो फैबाय होननानै नाथाय मिथिनो मोनबाय निउस रिपर्टारसो आच्छा मादैया निउसखौ मोजाङैनो होदों नङा थारैनो मा जामारखो आं बुजिनो मोनाखै जोंनि फेसबुकआव माने गासिबो नुयो सिन्दुराथ थुनाय नाथाय माखासे जायफोर बाथ्राखौ माने इन जेनेरेशननो मा फोरोंदों बेफोर बाथ्राफोरजों मा फोरोंलांनो सानखो थारैनो आं बुजिनो मोनाखै माखासे भालगारिटी जायफोर रायलाय जाया एबा जायफोरखौ बुस्थुफोरखौ रायलायनाङा बेफोर बुस्थुखौ दिनै जोंनो फोरोंनांगौ जे बेफोरबायदि हामा मा होननानै जोंनि कास्टम ल एबा जोंनि समाजनि जा आसार खान्थि बेफोरखौ जोंनो दिन्थिनो नांगौ नाथाय नाबायना जोंखौ उल्था फोरोंदोंसो माने जोंबो बेफोरबायदि कन्टेन्ट बानायनांगौ होननानै स' बास दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनो आखायाव लाबाय थ' जाय बिथांमोना जोबजासिम नायदों बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थ' नोंथांमोना मिथिखागौ जे आंनि चेनेला दायो शेड' बेन जानानै दं एबा रिचआ डाउन जाखागोन थ' बेनिखायनो आं नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो जाय बिथांमोना मोजां मोनो थ' बिथांमोना थांनानै जेसे हायो शेयार खालामबानो जाबाय आरो जायफोर दिनै सावरायजानाय क्रिएटर बिथांमोन थ' बिथांमोननिसिम आं बेखौनो बुंगोन थ' नोंथांमोनाबो एसे बुजिनो नाजा माखौ कन्टेन्ट होनो आरो लोगोसे माखौ पार्सनेल होनो यार नोंथांमोना मोसा जेसेबां नों लंथंआनो जायोना निकेटानो जायोना नोंनि गोसो बायदि ओमफ्राय नाथाय नोङो बेखौ ससियेल मिडियायाव जे मोनसे मा होनो क्रिएटर बायदि गावखौ सिनायथि लानानै जे बेखौ आपल'ड होनानै लानांगौ बे नङा यार नङा होमबा आरो लोगोसेनो जायफोर दा जों नुनो मोन्दों माखासे कन्टेन्टनि नामाव माबा गाज्रि राव बाहायनानै फेसबुकआव होबाय आं मोननैसो मोनथामसो नुदों बेफोरनि भिडिअबो फैनो हागौ आरो लोगोसेनो आं मोनदों नुनाया माबा खनसे खुदुमनि दे सना माबा खालामनि दे बेफोर कन्टेन्ट नङा यार बे नोंनि पार्सनेल लाइफ जाय बुस्थुखौ माने पार्सनेल बेखौ पार्सनेलैनो दोन नङाबा माने लाइफआ बुहुत बेले बेजे जागोन आरोना स' बाद दे नोंथांमोना जा बुजिनांगौ बुजिखाबाय आरो जा इन्जयमेन्ट लानांगौ लाबाय स' रावखौबो जाहाथे पार्सनेल थांनानै हेट खालामहैनाङा बेखौनो आं बुंगोन थ' आरो जोबनायाव आंबो दानिया गाबोनथ' गोदान बोसोर नोंथांमोना मिथिखायो ना होमबा थ' गोदान बोसोरनि गासैनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाखाबाय आरो लोगोसेयैनो दा मेरि ख्रिस्टमास सोलिगासिनो थ' नोंथांमोननिसिम आंनिफ्राय हेपि ख्रिस्टमासनि नोंथांमोननो गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंबो थांदिनि दानिया पार्टि जानो दुब्लि बारियाव सलायबाय नेगासिनो थिगसे बक्स दामनानै जोंहाबो मोसानांगौ लंथं जानानै मोसागोन जोंहाबो स' बाय आङै थुङै गिदिं गिदा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं जुगा फैफिनबाय लंथं मर्दान